हेलो गाइस लोगोफोर आंनि बिगोम बसुमतारी चेनेलाव गासिखौबो अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय। आजखालि एसे मोजां दं मोजाङै दं। आङो दासो सिखारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दा मोनसे जायगायाव दंफैयो। गुवाहाटीनि मा जायगा होनदोंमोनथाय आं बेखौ बावबाय आरोना लोगोफोर। आं दा बेयाव दंफैयो आरोना। ओमफ्राय खामानि मावनो फैदों आरोना लोगोफोर। एसे आंनि ब्लगखौ नायदो आरोना लोगोफोर। माने आङो मास मोननैसोआ माने न'आव आङो गैथ'आ आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आङो मास मोननैनि थाखाय आङो गुवाहाटीयावनो खामानि मावनो फैदों आरोना लोगोफोर। बिराद बुरजा आरोना लोगोफोरा जोंना नायनो हागोन आरोना लोगोफोर आंनि गेजेरावनो। ओमफ्राय दा आङो सिखारबाय, सिखारनानै आलां फालां गिदिंबाय आरोना लोगोफोर। माथो खालामनो ना लोगोफोर। ओमफ्राय जोंना 8टासोआवसो जोङो जइन जागोन आरोना लोगोफोर। खामानिया 8टानिफ्राय हरनि 8टासिम जोंना खामानिया सुरु जागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय 12टा बाजियाव ओंखाम जानोबाबो 1टासोआवसो सुटि जागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा जोङो दिनै जेबो खरस खालामथ'वाखै नालाय जोङो केन्टिनावनो जाथ'गोन ओंखाम ओंख्रिखौ। ओमफ्राय केन्टिनावनो जानानै जोङो खामानि मावगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय गाबोननिफ्राय जोङो निजेनो बायनानै संनानै जागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बनजोंथ' संनो मोनाबाव, खालि गेस बायनांगोन ओमफ्राय लाइनजों संग्रा बायनांगोन आरोना लोगोफोर। जों दा खामानि मावनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। गुवाहाटी, शिलं, जोंनि थफ्लाफ्रा नायदो जोंना थफ्लाफ्रा बिराद बुरजा खारनो लोगोफोर। आं दा नै गुवाहाटीयाव दं आरोना लोगोफोर। नायदो नै गान्दानि फैसा दं। दा जोङो गुवाहाटी सफैनानै ओंखाम जागोन आरोना लोगोफोर। थांगासिनो लोगोफोरजों दा गौरीपुराव खामानि मावनो थाखाय थांगासिनो आरोना। थाबायगासिनो गाइसमोन, दा जोङो थाबायलांगासिनो दं। कम्पानि मोनफैबाय आरोना लोगोफोरजों नै कम्पानि सफैबाय। बे बेलेग कम्पानि। दा जोंना पार्टिफ्रा थाबायगासिनो दं, थाबायलांगासिनो दा जों। जों दा सिखारबाय। जोङो सिखारनानै जोङो ओंखामखौ दिनै जोङो केम्पआव संनानै जाथ'आ आरोना। जोङो केन्टिनाव जागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा जोङो एसे आङो आलां फालां बेरायलाबायसै आरोना लोगोफोर। 8टासोआवसो जइन जागोन नालाय, दा फुंनि 6टा जाबाय आरोना, 6:30 जाबाय। ओमफ्राय जोङो 8टासोआवसो जोङो खामानिखौ स्टार्ट खालामगोन आरोना लोगोफोर। आङो खामानिखौ देखायनोबो जानो हागौ, देखायाबो जानो हागौ आरोना। नोंथांमोनहा एसे नायदोलाय आरोना आंनि ब्लगखौ ना मा लोगोफोर। ओमफ्राय आं दा नै कम्पानिनि रुम सिङाव दं आरोना जों दा लोगोफोर। ओमफ्राय आं ओरै जोंनि केबनि ओरै बाउन्डारियाव बेरायदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय गासिबो नै बिसोरो डिउटियाव थांजोब्बाय आरोना। ओमफ्राय दा जोङो 8टानिफ्राय जइन जागोन। ओमफ्राय सिखारला जोबनानै दं नै लोगोफोर। मालाय नै सिखारजोब्बाय, हाथाय फुला जोबगासिनो जोंना लोगोफोरनि। हाथाय फुदों, सोरबाबा जिरायदों। थास' गायनानै दोनदों बेयाव, बिराद मोजां थास'आनो। जोंना रुमानो बे जोंनि रुम। ओमफ्राय माखासे जोंना रुमानो बैयाव आरोना, जोंनि लोगोफोरनि रुमा नैबाव। बे आरोना।
माखासे जोंहा सिखाराखैनो लोगोफ्रा उन्दुलाजोबना दं।